हेलो फ्रेंड्स, गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर, आं मानि सायाव आपडेट लाबोदों जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय। गिबि आपडेट हिसाबै दङ लोगोफोर, बर'निनो सासे इउटुबार बिथां एक्सट्रा इउटुबारा गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों गावनि मोननो गोनां इउटुब चेनेलनि मोननो गोनां सिलभार प्ले बटनखौ मोनथ'वाखैमोन, नाथाय दा बिथाङा सिलभार प्ले बटनखौ मोननो हाबाय होननानै गावनि चेनेलाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। स' मेनि कंग्रेचुलेसन बिथां एक्सट्रा इउटुबार आदानिसिम। नेक्स्ट आपडेटआव दङ लोगोफोर, साननैसो सान सिगांनिफ्रायनो पाम्पुलि गयारी आरो एनिथिं एमजे आदा सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे रागा जोंलायनाय सोलिबोगासिनो दं। जानांगौ नोंथांमोनाबो बेखौ गोबाङानो मोनथिखागौ, नङा होमबा लोगोफोर? दा बाथ्राया जाहैबाय, बिथांमोना मानि सायाव बिदि रागा जोंलायबाय थानाय जादों आरो मानि थाखाय बिदि दान्थे बिदान्थे खालामलायबाय थादोंमोन, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायनानै मोनथिखाबोबाय जानांगौ। दिनै आरोबाव मोनसे क्लियार फैदों बिथांमोननि, बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो लादों। मानि थाखाय होननानै बुङोब्ला, बिथां पाम्पुलि गयारीया गावनि चेनेलाव मोनसे सोंनायनि फिननाय भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा गावनि गासै लाइफनि पार्सनेल जालांनाय जाथायजों लोगोसे गावनि दासान्दि जाबाय थानाय गासै जाथायफोरखौ सोंनायनि फिननाय भिडिअनि गेजेरजों फोरमायजोबनानै होदोंमोन। बेवहायनो बिथांनि खायसे बाथ्राफोरा एसे कुइसन खालामथाव जानाय लेखा बा सोंजाथाव जानाय लेखा, बा एनिथिं एमजे आदाया बिथांनि भिडिअनि बागै बा बिथांनि सायाव मोनसे भिडिअनि गेजेरजों बिथांखौ सोंथि सोंहरदोंमोन बा बिथांनि सायाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरोखि। जानांगौ नोंथांमोना बेखौबो मोनथिखाबाय, नायखाबाय। स' लोगोफोर, पाम्पुलि गयारीया सिगांनि हौवाखौ गारनानै दा गुबुन हिनजाव थाखानाय हौवाजों रिलेसनशिपआव दङ होननानै बेफोरबायदि गोबां जोङो खोनानो मोन्दों, बा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बेफोरबायदि खोनानो मोन्दों। बेखायनो बिथां एनिथिं एमजे आदा आरो पाम्पुलि गयारी बिथांमोननि सायाव बिथां सानैबो दान्थे बिदान्थे सोलिलायबाय थादोंमोन आरो एनिथिं एमजे आदायाबो गोबां भिडिअनि गेजेरजों बुंहरदोंमोन, नाथाय पाम्पुलि गयारीया साननैसो जेबो फिननाय होफिनाखैमोन। नाथाय मैया बिथांनि चेनेलाव मोनसे भिडिअ फैबाय, बिथांजों जाय रिलेसनशिपआव दंमोन बिथांमोननि गासै बाथ्राखौ क्लियार खालामनानै होबाय। बिथांमोना नंमारगौ ना नंमारा, नोंथांमोना नायनो गोसोब्ला पाम्पुलि गयारीनि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर, आरोबाव ओंखारलायबाय जोंहा सेकेन्ड बि भइस। स' लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय, गोबाङानो मिथियाखै, जोंहा आरोबाव ओंखारलायबाय बि भइसनि कपि खालामनानै आरोबाव भिडिअ बानायग्रा इउटुबार ओंखारलायबाय। स' लोगोफोर, बे इउटुबारनि चेनेलनि मुङानो जादों दैमारि ब्लग्स। दैमारि ब्लग्स बिथाङा गावनि भिडिअनि टाइटेलावबो लिरखानानै होदों सेकेन्ड बि भइस होननानै। बिथाङा बि भइसखौ फल' खालामनानै बि भइस बायदि भिडिअ खालामनो ओंखारबोबाय। स' लोगोफोर, जों जेबो गाज्रि मोना, बिथाङा गावनि साहसखौ बिथाङाबो दिन्थिनो ओंखारबोदों। मानोना बेफोरबायदि भिडिअ बानायनो थाखाय गोबां साहसनि गोनांथि जायो। स' जोङो साबायखरसो बावगोन, बिथाङाबो बि भइस बायदि भिडिअ बानायनो थाखाय ओंखारबोदों आरो इयुनावबो बानायलांनो हाबाय थाथों आरो गावनि थांखियाव जाफुंसारनो हाथों, जों बेखौनो आसा खालामो। स' दैमारि ब्लग्स बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर, नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ बानायनो थाखाय ओंखारबोनायनि थाखाय। स' लोगोफोर, बेजों लोगोसे दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।